बेलायखौनो हामबाय दिनै मिडियायावनो जों जतन साइमानो खोना 9 तारिख आगस्ट 2023 चिनी हायुं गोनाङै वर्ल्ड इंडिजिनियास डे बाहायजानाय आबनो रिक्सावैनो खोना एडीसी हेडक्वार्टारनि खुमुलुंनि याकली एकाडेमी नखलाव कैसा फ्रेंडशिप फुटबॉल मैच जों MLA वर्सेस MDC थांलायनि जानाय अ मैच नो नायनायनि बागै मो आमचैनि जत लोगोरावनो आं खाबाय खुबाय कइजाव नायै जोंनो खाबाय खुबायखाय खाबा सारनायनि बागै तामने माने जोङो जराव साइमानो थोंनि बिसिंतै चिनी त्रिपुरा हास्ते गोनाङै दाबो जत जागानो थोंराव रामखनो खेला दुला थांनाय दङ अ खेला दुलानि बिसिंतै थोंरांनि बिसिंतै जों चिनी बरफनि बिसिङाव दाबो बेमुख हामिया किसा ड्राग्स बाय कबुलित माने आबनो काटिना बागै जों जतन पयजाव जतन थंग फाइदि साक काम खनानै हिंगाय जों थंग खेला दुलाखौ खायना नांगौ तम क्रिकेट तम फुटबल तम बैडमिंटन जों काम खालायो जों मावहाय खालायो जों खेलानो खाना जों कामखाय जों खुलुमनाय हामबाय।